हामबाय मेरे चैनल दायो नायदोंमोन जोब लोगोफोरनो एप्ले हामजाक मासे जबानि चिबाया पारो जों तिनि अरबो मुलुं नवाय हलो DWF नि बिसिंनि खामानि सालनो जों अरबो जों पालायनानै थांगे दङ दै अ पालायना खामानि बिसिं खैख्लायै सवान सोलायगा जोंनि 13 जना MLA नो कहिनाय जों फेलिसिटेशन होनो हायोमोन जों अफरफ्रा मोनारो लायगा 13 जन MLA नो फेलिसिटेशन होनो तै जों DWF नि बिसिंनि खामानि फाउंडेशन जे तै जत ब्लक नि 5 जना को फाइनाय तै डिस्ट्रिक्ट नि 5 जना को फाइनाय परनो माहके इनभाइट दिजा तै सेंट्रल कमिटि नि दंना बरक बांनानि नांगिया माहके साजा तै AMCM दंना MDC ex MDC ex MLA तै ex minister ex president of Kambayo तै चिनि दिप्रामर हानि president दंना बचिन chief guest परनो इनभाइट दिजा परबो तरक साफाय दङ फाय दङ मानजक दङ तै चिनि जे बिसिंनि खामानि सा अ सालो जों चिनि सालपालायाव चिनि सोमाय दङ अ सोमायखा जों बुबाग्रानि वारियर जों बुबाग्राम लगिरि थानाय हाताय तो फानि सामु खायनानि थांतानि जों बोरिरो लोगो ओनसोलला तै ग्रेटर त्रिपुरालेण्ड तै नेक्स्ट जेनेरेशननि बागे आन्दोलन खायनानि थांतानि एक बदम खान जों ओनसोलया आबंखा तिनिनि सोमाय चिनि अ बिसिंनि खामानि फाउंडेशन देनि चिनि अ सोमाय चांगरि खावै फरक पाकिरिसरै जों आगबनाय बोरिरो दिनो ओनसोलया मैडम जागा जागा सोशल मीडिया नि बिसिति सुनुखा कटमाव समान जाखा जे त्रिपुरा मो थानो या करे BJP वो IPF के रोग जॉइनिंग से लोगी तो अब ती नुंगनी थानी कटमारो भाई भाई राजनीतिक अब जागा जागा वो त्रिपुरा मो थावो अब कांग्रेस निंगथुन BJP निंगथुन IPF निंगथुन फाइ दं आरो त्रिपुरा मो थानिबो कासा कचो थाङै दं अबनो राजनीतिकनि नियम हायके नुक जागै दं बेबो आं सानानै मुजों जेसे पानो थांथों खतंले चिनि थानिसे हिमाहाय जात दफानो वानसुकना थांतानि फानचानो वानसुकना थांतानि त्रिपुरासानो वानसुकनानि थांतानि जे बरफ थांनाय र अब ठीक न थांगो वातै कतालनि आहाय के थांलाय दङयो बेबो दासा गजगि फाइफिनाय ओखौ गजगि फाइनो साइदमान अब ओमफ्राय जखन जात दफानि फाइलायानो जखन खानांगै फाइलायानो आपुरनो जात दफा थांचा अंनानि बुट बिना नांगौ गांकाय जागान जागा गलायनाय अब थांबानो किसुया थांग्रा सिखौ जे थानानै खरकटा फुरुखर मैडम सालकिया सिगां गोबाग्रा हिसनाय स्पर्ट बिसुर माने को बहादुर देवपुर माने तिदुल माबे कायसा मेमेरे नाम रजानो थांका राजगो न के आ जागाव गोबाग्रा खरमाइसा जाथाय के खारगो आसुजा गुफा आसर साबु पामावो खानामानि नरि बिथा गाके बिरि सागमां बासा खामताया तो फन बा जागाव आसुइ टंगि जाखा खरमाइसा जा आबो बुसु जरते आबुइ टंगाबो आसाम खारमासिसा जाले सानबगे खारमासिसा जां खारमासिसा जा बुबाग्रान जुदि सागांकाय बुबांगाना जानो हामजागो दफानो हामजागो बिनो अप्रजारावनो फियकनानि मुजों जागो बेबा बुबाग्रा आन्दोलननि बिसिंतै बुबाग्रा ब राजा अंगिया बुबाग्रा अंगिया ब कासा वारियर साइकेल बबो जों बै बाक्सानो थांका किन्तु ब जदि अब बुबाग्रा यांकांकाय गुबुनि बरक गांकाय बरम तरि दंखां किन्तु बुबाग्रा कुनु दिनो बरम तरि दंया ब जों बै बाक्सानो हावा आसुगो जों बै बाक्सानो सातुंगो दङ आफु जे सातुं दंखा आंखौ बुबाग्रा नासिगो फुवानै दंखा बिनि शरीर हामिया सातुंगो आसुग जाग्रबनो लुबैनाय बेयाबो बुबाग्रा बिनि हेल्थ न पर्यन्त दान दिखा चिनि बागै अ जात दफानि बागै अ जात दफानि जे दंनाय र अ जात रक्सवान सुना नांगौ राजासे हावा आसुगै दङ बिनि हेल्थ न से दान दिउइ दङ गांकाय आ जागावो थानचा अंलाय थानिले तामने अरबो ताई आरो खा वानसुक लायै लक लायै दंलाय सिबा फासु फाइसिदि बुबाग्रासे मगा हावा आसुगै दङ ताई सातुंगो दङ गांकाय गभर्नरनि गेट बसगांगो आसुखुनु दङ गांकाय आबो जों शिक्षारि मासे मरक खलायदियाव माहाय गयो नि बफुनु मासे आबो हुंखांका बिलाय के आबो सारा त्रिपुरानि त्रिपुरा सारनो खुनु बिरिखा अमहाय का आन्दोलन खलाय नरक खलाय रागिया नरक रिंयाखौ अमहाय के खलायदि नि खुनु मासे ओ पांडानि सिनि लोकरनो ताम को कसराम
aw o bangani simi ang nukurono amno ko bunani mutungo tai kasarnani mutungo jeng buriro ko jato phani bagi tak sisai phaija ko sai phaija যেকোনো আন্দোলন থানি যেকোনো মিটিং মিছিল থানি বুড়িরক যত জায়গানো কুকুলুম তামঙ্গা হঙ্কা ট্রেডিশনাল নি বিসিং তি ক্লাইয়ে আও বুড়িরক নবক স্পেশাল ভাবে কবক নাই তা উনসুরদি जों কোন দিন উনসুরিয়া জাতো ফানি বাগে হানি বাগে গ্রেটার ত্রিপুরালেন বাগে তাই বুবাগ্রানা লগিরিনা থাংতানি তা উনসুরদি নি কবংনানি মুজঙ্গ তাই কবংনানি মুজঙ্গ চিনি ত্রিপুরা সারং থানচাং বাইসিদি তাই বুকুর থানচাং সিনাই जों যখন থানচাং নিয়া ngui jodi tong tong hangkai next generation जों प्रश्न खाइगां kai chini uttor kamai thanai abuni bagi jora tong chini jora noromdi जों जरा न रमाय आंखाय हा बुई का बो o jora tai gipil thaigla o message angrenan musu हामबाय